हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ एसएससि पेरामिलिटारि फर्सनि बागै आं नोंथांमोननो बेयाव क्राइटेरियाखौ होगोन बेनो जाबाय जिडिनि सायाव रायलायग्रोगोन बेनिफ्राय जों फैबाय थानाय समाव जों माखासे अफिसार लेभेलनि खोथाखौ सावरायगोन दा जास्ट बेयाव आं जिडिनिखौ होगोन आरो जायफोरा एसएससि एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ आरो मोनसे मोजां खबरा जाबाय बिटिआरआव दायो जितु कचिं होगासिनो दङ दा बिनि बेनिफिट्सआ बेनो जे नोंथांमोना बिनि सायाव नलेज मोनगोन एसएससिआ मा बेनिफ्राय माबोरै एप्लाइ खालामनांगौ क्वालिफिकेसन बेसेबां नांगौ जास्ट बेयाव नलेज मोनगोन बेयाव डाइरेक्ट जब मोना नोंथांमोना जायफोर कचिं लागोन जब मोना बेखौ आं खिन्थाफिनबावबाय दा बेनिफ्राय जों क्राइटेरियाखौ सावरायनोसै दा फार्स्ट अफ अल लोगोफोर इडुकेसन दा इडुकेसन होनोब्ला 10 पास जाथारनांगोन पार्सेन्ट नाङा जास्ट मेट्रिक पासआनो एप्लाइ खालामनो हायो हिन्जावफोर हौवाफोर गासैबो दा बेनिफ्राय एज बैसोआ जाहैबाय नोंथांमोना जायफोर एसटि 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन जेरावबो 18 इयार्सनिफ्राय हागोन एसएससि गासैबो कास्टनानो बिनिफ्राय बैसोआ जाबाय एजआ एसटिफ्रा 28 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन 28 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो आरो ओरैनो जेनेरेला 23सिम हायो बाट एसएससिफ्रा माने एसटिफोरनि थाखाय एसे चान्स होदों बेनो जाबाय लोगोफोर बे जाबाय 28 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय एग्जाम दा एग्जामा बोरै जायो फ्रेश केन्डिडेटआ मिथिया बारा बेनो जाबाय एग्जामा अनलाइन जायो एसएससिना आरो बेबो कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम जायो आरो बेनिफ्राय नोंथांमोना मार्क्सआ 100 मार्क्सनि मोनगोन लोगोसे टाइमिंआ 2 आवार्स मोनगोन आरो 2 घन्टा मोननाय जायो बेनिफ्राय हाइटआ जाबाय 162 सेन्टिमिटार हौवाफोरा जायफोर एसटि खिन्थु जेनेरेला 170 नांगौ एसटिफ्रा 162 सेन्टिमिटारानो जायो बेनिफ्राय हिन्जावफोरा 150 सेन्टिमिटारानो जागोन बेनिफ्राय सिलेबासटा फार्स्टआव थायो जेनेरेल नलेज जिके थायो रिजनिं थायो बेनिफ्राय लोगोफोर इन्टेलिजेन्स थागोन बेनिफ्राय बे जाबाय जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो बेनिफ्राय लोगोफोर इंलिस थागोन इंलिस नङाबा हिन्दी थायो अपसना नोंथांमोना बबेखौ खालामदो बेनिफ्राय मेथ्स थागोन दा बेनिफ्राय एसएससिआव बेसेबां कम्पानि थायो एसएससिआव गासै 8था कम्पानि थायो जेरै एसएसबि बिएसएफ CISF ITBPF NIA CRPF आरो SSF दंबावो बेनिफ्राय आसाम राइफल माने एआरआ आसाम राइफल आरो बेनिफ्राय एसएससिआव इन्डियान आर्मि थाया नेभि थाया एयारफर्स थाया आरो टी आर्मि थाया दा बिथांमोना आलादा जायो रेलिया आं बेखौ उनाव होगोन फैनाय समाव बेसेबां क्राइटेरिया नांगौ दा जास्ट बेयाव जों एसएससिखौ सावरायदों दा बेनिखायनो जों थांग्रोनोसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव एसएससिआव दा एसएससिनि वेबसाइटआव फैयोब्ला ssc.nic.in बेबायदि होदो बेनिफ्राय बेयावनो एप्लाइ जायोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो दा बेयाव माखासे अपसन थायो नटिस नायनोबा नैबे नटिसआव थुनो हायो बेनिफ्राय एप्लाइ जायोबा एप्लाइबो दङ अपसन दा एप्लाइ अपसन दं नैबाव बेनिफ्राय एडमिट कार्ड दङ बेनिफ्राय एन्सार कि नायनो हायो दा जेब्ला एसएससि एग्जाम लिरगोन नोंथांमोना जेब्ला अनलाइन एग्जाम लिरगोन ना एन्सार किखौ नैबे एन्सार कियाव होनाय जायो नोंथांमोना बेयावनो डाइरेक्ट गावनि नाम्बारखौ बेसेबां मोनदों एन्सार कियाव नायनानै लानानै रिजाल्टखौ मिथिनानै थाखानो हायो बेनिफ्राय रिजाल्ट होयोबा फाइनाल रिजाल्ट होयोबा नैबे रिजाल्टआव थुनानै नायनांगौ बेयाव रिजाल्ट ओंखारो आरो दा बे जाबाय दा बेखौ क्लियार खालामग्रोबाय आं दा बेनिफ्राय लेटेस्ट निउस नायोबा नैबे लेटेस्ट निउस थायो जेरै 25 जुनाव फैदोंमोन बेनो जाबाय पस्टपन जादों एग्जामा एमटिएस जायफोर एमटिएसआव एग्जाम लिरदों एबा लिरनो गोनांमोन आरो बे पस्टपन जाबाय आरो एमटिएसआ टायार 1 एग्जाममोन आरो बेयो सिगाङावथ' सिगां एग्जाम लिरखांखाबाय रिजाल्टआ ओंखारजोबाखै बेनिफ्राय बे गोदान एग्जामा पस्टपन जाबाय आरो 2021 ना दा बेखौ होदों नटिस बेनिफ्राय जों नायनोसै दानिया रेस बायदिसिना बेसेबां खारनांगौ मानांगौ आं नोंथांमोननो होनोसै दा फार्स्टआवनो जायफोरा एसएससि एप्लाइ खालामगोन नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरखानांगोन नालाय अनलाइन एग्जामाव पास जायोब्लासो पिएचडि नोंथांमोना फेटआव थांनांगौ बेनो जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट होनना बुङो आरो पिएचडि माने दा बेयाव नोंथांमोनखौ हाइट सुनाय जायो बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय रानिं खालामना होनाय जागोन दा जोङो रानिं खालामोबा लोगोफोर नोंथांमोना जायफोर हौवाफोर नोंथांमोना रानिं खालामनांगोन रेस बेनो जाबाय 5 किल'मिटार खारनांगोन 5 किल'मिटार रानिं खालामनांगोन 24 मिनिट्सआव बेनिफ्राय हिन्जावफोरा 1600 मिटार्सल' खारनांगौ 8 मिनिट 30 सेकेन्ड थायो 8 मिनिट 30 सेकेन्डआव 1600 मिटार्सखौ कमप्लिट खालामनांगोन बेयाव जेबो एक्सेलेन्टनि खोथा थाया जास्ट क्वालिफाइल' जानांगौ जास्ट क्वालिफाइ जानांगौ अब्लानो क्वालिफाइड जागोन खुनु बेयाव जेबो माने एक्सेलेन्ट थाया आरो एसएससिआव दा जास्ट टाइमिंजोंल' नोंथांमोना 24 मिनिट्सनि आन्दाराव हाबनांगौ आरो नोङो 10 मिनिटआव हाबो ना 20 मिनिटआव हाबो बे नोंनि खोथा खिन्थु बेयाव एक्सेलेन्ट थाया दा बेनिफ्राय हाइटआ 162 सेन्टिमिटार बेखौ खिथाखाबाय लोगोफोर एसटिफ्रा बेयावबो रेजेक्ट जायो नोंथांमोना खायसे हाइटआ जुदि खमब्ला रेजेक्ट जायो कनसिडार थाया एसटि वाइसआव नोंथांमोना 162 जाथारनांगोन बेनिफ्राय सिलेबासखौथ' आं खिथाखाबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिखासिगोन दा बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव मा जायो जुदि बेयाव जोङो रानिंआव पास जायोब्लासो नोंथांमोनखौ मा लेंहरगोन मेडिकेल दा रानिंआव पास जायोब्लासो नोंथांमोनखौ मेडिकेलनि थाखाय लेंहरगोन आरो जायफोरा रानिं पास खालामो मेडिकेलाव नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन आरो मेडिकेलाव पास जायोब्लासो जोङो एपइन्टमेन्टखौ मोननाय जायो आरो एपइन्टमेन्टआ जाबाय स्टाफ सेलेक्सना खालामगोन बेनो जाबाय लोगोफोर कम्पानियाव हरगोन आरो डिपार्टमेन्ट वाइज मार्क्स लाइ मार्क्स होनाय जायो जेरै एसएसबि बिएसएफ बेफोराव गावबा गाव एपइन्टमेन्ट मोनगोन आरो दा बे जाबायना क्लियार बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांफिनोसै दानिया जों माखासे इन्सट्राक्सन नायबावनोसै एसएससिनि बागै
दा बेयाव आं मोनसे वेबसाइटआव फैबाय दा बेयाव एसएससि मानेथ' मिथिखाबाय लोगोफोर स्टाफ सिलेक्शन कमिसन होननानै बे जिडिनि खोथाखौ आं बेयाव सावरायगासिनो दङ दा बेनिफ्राय कनस्टेबल एक्जिकिउटिभ मेल्स फिमेल्स थायो आरो बेनिफ्राय लेभेला जाबाय नेसनेल दा सिलेक्शन स्टेजआ बेनोसै आं जिथु बुंदोंमोन लोगोफोर फार्स्टआवनो सिबिइ माने कम्पिउटार बेस्ड टेस्ट होनना बुङो कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम जायो बेनिफ्राय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट लानाय जायो आरो बेयाव हाइटखौ सुनाय जागोन बेनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन बा रानिं खालामनो होनाय जायो बेनिफ्राय मेडिकेलाव नोंथांमोना क्लियार जायोब्लासो एपइन्टमेन्टखौ होनाय जायो दा मोनसे खोथा लोगोफोर रिभिउ मेडिकेल एग्जाम जायो आरो जुदि मेडिकेलाव फेल जादोंब्ला रिभिउ खालामनो हायो नोंथांमोना रिक्वेस्ट खालामनांगोन आरो रिमेडिकेल जायो बेखौ खालामना लानो हायो बेनिफ्राय लोगोफोर आरो नेक्स्टआ जाबाय एपइन्टमेन्ट दा बिदिनो माखासे जुदि एपइन्टमेन्ट मोनोब्ला ट्रेनिंआव थांसिगोन आरो बेनिफ्राय एग्जामखौ जों मोजां क्लियारलि बुजिना ला जाहाथे नोंथांमोना गोनो गोथो जाया माखासे केन्डिडेटआ बिराद कनफिउस जायो लास्टआव जिथु नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनायाव गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामगोन ना अनलाइन एग्जाम मडनि लेंगुवेज थायो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ दा बेयाव खायसेया इंलिसाव होनानै हिन्दीआव लिरहैयो हिन्दीआव लिरनानै नोंथांमोना गोनो गोथो जायो आरोना बेनिखायनो नों जेराव माने एक्सपार्ट बा जेरावनोखि गोरों इंलिस नङाबा हिन्दीआव मोनसे ना मोनसे सेलेक्ट खालामदो दा बेनिफ्राय नोङो जुदि इंलिसाव सेलेक्ट खालामोबा नोंनि कम्पिउटाराव जेब्ला अनलाइन एग्जाम जागोन नोंना गासिबो कुइसना गासिबो लोगोफोर इंलिसाव जायो आरो दा इंलिसाव जायो ओमफ्राय हिन्दीआव बानायबा एसे जारला जायो एसे माने रिक्स गैया आरो ना मानो होनोब्ला नों सेलेक्ट खालामखाबाय नालाय अलरेडि इंलिसाव थ' बेनिखायनो इंलिसाव लिरबानो जाबाय बेनिफ्राय हिन्दीआव लिरदोंबा नोङो हिन्दीखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो हिन्दीआव लिरगोनब्ला दा बेबायदि एसे कनफिउस जाहैयो बिराद बिदि अनलाइन एग्जामाव माने फासिहैनाय जायो माखासे स्टुडेन्टसफोरा दा बेनिखायनो बेखौ प्रपारलि नोंथांमोना लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामनांगौ जेब्ला अनलाइन फर्म फिलआप खालामगोन अब्ला इंलिसखौ होबानो जाबाय इंलिसआ बेस्ट जागोन दा बेनिफ्राय जायफोरा हिन्दीआव कम्फर्टेबल नोंथांमोना हिन्दी मिडियाम बा हिन्दीनिबो एग्जाम लिरनो हायो दा बेनिसिम लोगोफोर एसएससिनि माखासे क्राइटेरिया नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दा नोंथांमोना माबाफोर कनफिउस जादोंबा सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव बेनिफ्राय एसएससिआव लोगोफोर आर्मि थाया आर्मिना एक्सट्रा जायो आर्मिना अपेन रिलिज जायो आर्मियाबो एक्सट्रा जायो बेनिफ्राय नेभि आरो एयारफर्सआ एसे आलादा जायो बे एसएससिआव गोलैया जास्ट बेयाव 8टा बा 9टा कम्पानि थानाय जायो थ' लोगोफोर दानिया लाइक खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो